ओंखारनानै थायाखै माथो रावखियालाय बैहा फेलिंमोननाय इ लावखि देलायमांग्रियाबो सानफ्रोमबो नेबाय थानांगौ इखो देलायनायानो जोबा ओइ लावगे लावगे ओइ फैदो माखो देलायबाय थादों ओइ लावगे एसेबां देलायनाङा दे रावबो सेंग्रा गैया अन्थाइ देख्रुबग्रायाव बोराय गोजासो नोंमारगौ बाल बोराय गोजा सेंग्रायानो गैया साफा सानै सेंग्रा थानायबा बाहाय देलायना थांदोंमोन सेंग्रायानो गैया बोराय गोजा माखो देलायनोसै रुहाना बालानि माइसे खायसे बाल इसोर खानि मानसिया आयनाखौबो नायनो होआ दाउलेब मानैया खायसेनि दाउलेब मानै गावसोरा गुफुर गुफुरखाथ' आयनानि आबाब जायो आंहा गोसोम नालाय आयनानि आबा जागोन आरो मोखाङाव लाग्रा फोनखानांगोन मोखाङा गोसोम जाजोबगोन माथो साननि सान्दुं नांना आयु मोजांखादे नोङो दाउलेबलाय ओइ नोङो आयना नायनो हायाबा नोङो अन्थाइ बुफ्रुग्रायाव आयनाखौबो लाफा आयना खानजं लिपस्टिक जेमान देलायग्रा दों लाफा इनिफ्राय देलायबाय था मावजिफोरलाय गोबाव जाबाय थौ थुदो ओइ जोंना दरमाखौ फैगोन सप्तायाव मोनगोन ना मोनाबा आयु नोंसोर मिथिया नामा फुजा गैथारला माथो आयु फैगासिनो आयु माखौ गाननांगोन दे फुजायाव खुलुमनो ओंहायना दखनायानो गैथारला आंनाबो फुजायाव माखौ गाननांगोन फैसाखौ मोननायबा हामगौमोन दरमा होनाय मोनबा ओइ मावजिफोर इखि नायहर उनथिं नायहरलै उनथिं लोगो हमदे जागोन दे जागोन सना लोगो हमगोन आयु मा जागासिनो बेयाव ओइ इलाय अरखि माहाजोननि फिसाजोसो दस' ए सोरबा सेंग्राखौ लोगो हमफायदो गोसथोनाय खोमा ना आंखिलाय बयफ्रेन्डखायथ' लोगो हमफायदो आरो हाग्राबारियाव आयु सेंग्राया साफाथार आयु आंनो बिदि सासे बयफ्रेन्ड मोनबा जेबो नांलाहाय आयु दखनाया मासे मोजां अबा मोननायबा इमान मोजां बाल अबा मोनदोबा ओंहाय मा इमान साफा समायनाखा दखनाया इदि दखना नुफेराखैमोन आं आयु मालाय अबा मोनसेबा मालायफोरासो नोंसोर बाल दखनाखौ नायबाय थादो आंबो सेंग्राखौसो नायहरबाय थादो मासे हेन्डसाम साफा मालायफोरासोहाय गोसथोनायबो दोङो दखनाबो मोजां मोजां आयु जोंनासो खाफालफोरा गाज्रिथार सना मानसि फैबायलै इयाव बैनि सिख्ला साथाम नुदों बेलेगाव थांसै थ' होमबालाय बेलेगाव थांसै जम्मालाय बेलेगाव खाराबा जों बान्दोर मोख्राफोरबायसा नुयैबायसा नायहरबाय थादो खारगोनानो मालाय गोसथोलायनांगो बेलेगाव थांबाय आरो दखनाखौ नायनो हायाखै आं नायबावगौमोन खाथियाव थांनानै आयौ सेंग्राखौसो नायनो हायासै नायबावगौमोन आं मा आयौ सेंग्रा फाग्लिया मालायनि हौवाखौनो आयौ मालाय सालाय जेबो गैयालै मोजां सेंग्रा मोनबा दखनाया मोजांथारमोन ना बेसेबा दाम खोमा ना जोंनाव ओंखारनाबो खोमा अबाव मोननायबा हे मालाय अर्डारसो होनाय खोमा आया आजिखालिलाय इफोरबायसा दखना सोलिखादो माथो जोंनाव ओंखारा दोननाय थेवबो माबा आरो सुनो होनांगोन आरोलै दखानफोराव मालायफोरासो मालाय दुखुसो मोनबाय आं मालायखौ नुना गोसथोनायबो गैया फैसाबो गैया मोजां मोजां ड्रेस बायनो है बाल अन्थाइ बुफ्रुनानै दिन थांसिगोन जोंना जेरावबो खाफालानो गाज्रि खाफाल मोनदि गाननोबो मोजां ड्रेस गैया फैसाबो गैया बयफ्रेन्डबो गैया इनै जालायबाय दाउलेब मानिया खालि मालायखौ नुनानै गोसोखौ दुखु खालामना लाग्रा आरो मानो इदि नोंसोर खानिया मालायबा बिमा बिफानि सायाव मोनदों नालाय गानदो आरो गावबागाव खाफाल आरो जोंना बिमा बिफाया गैजा रोङा नालाय गावबागाव मावना लानांगोन आरो इसा मालाय गोनां नालाय बिमा बिफानि सायाव मोनदो आरो इखौनो दुखु खालामनांगौ आरो बयाबो सानसे समाव मोजां सम फैगोन आरोलै थै फाग्लिफोर थुदो गोबाव जाबाय जोंना आंथ' मेंखाबाय हाखाथ'ला जिरायनोसै आं आखाइ साजोब्बाय जफायथ'दोलै नोंसोरबो जफायदो नोंमारगोलै दसे ज' मानसि दै गैलाहाय जोबजोब्बाय आंनाबो गैला जोब्बाय दैलांसोदोंमोन आं मालिकआ फैदोंना फैयाखैलै जोंनिखौ थांनाय बानिखौबो फैसाखौ होआखैमोन माथो होगोन होननानै थगायबाय दं बालनि फैयाखै खोमालै नामायलै नुवाखै मानसिखौनो बान्दोरालाय मास मोननै जासिगोन होला नामायलै बाल फुजा फैगासिनो फैसा नांगौ जादों ओंहाय फैसायानोथ' फैसाखौ मोननायबा एसे जमा खालायनानै आं गंसे मेसिनसो बायगोन सानदोंमोनलै जि सेलायग्रा मेसिन नों मेसिनसो बायनो नागिरदों बाय होमबालाय नोंनियावनो फ्रियावनो सुनो मोनगोन नायनि र' मा जायो ओंखाम लाबफाग्रा खालामनांसिगोनलै जोंबो टिफिनाव सोनानै नङाबा इमान घन्टा ओंखाम उखैनाय मोनसै ओंलै मा फुङावनो जाबोनाय इमान घन्टा खामानि मावनांगौ ओंखाम उखै मारो ओंलै ओइ बिबादि मोख्रि मा जाखो नोङो मा सिरि मा सानबाय थादों आं दहायनि सेंग्राखौनो गोसोखांलांबाय थादों मा
दाउलेबा दाबो 이 सेंग्राखौनो गोसोखांबाय थादो फाग्लिया साला आयु गोसोथोबाय नामा नोंलाय इखौलाय गोसोथाबाय आङो माने इसोरखौ नुनानै गोसोखांबाय थादां माबा माबि बिदिनो आलाफ्रासो बयफ्रेन्ड आंनोबो नांगौमोन ए फाग्लिया बयफ्रेन्डखौ नांगोन माने मोनग्रा बुस्थु नामा इ फाग्लि अ इये नोंबोदि आरो दाउलेब साला मिनिनाहाय बाल आंहालाय एसेबां दुखु बयफ्रेन्ड गैया बाल गैयानो आयु मोनगोन दे सना माइनाव मानो टेनसन लानांगौ बे गामियाव सासे हाबा जाथावना सेंग्रा गैया सोरबाबा भाहागि जायो सोरबाबा गोसोनाय दोनखायो सोरबाबा अबेबाबा थायो सेंग्राखौनो मोनला आया नों गामिनि सेंग्राजों हाबा जागौमोन आरो सेंग्रा जाबानो जाबाय इयाव गामिनि सामनि जेबो मेल गैया हाबा जानो मोनबानो जागोन आंनो सेंग्रा जाबानो जाबाय हे आंनो गामिनि सेंग्रा नांथाराहाय आंनो दै मोजां गोनांसो सेंग्रा नांगौलै मा दै मोजां सेंग्रा दै दै मोजांसो नांगोनलै हामफेनो आं लोंनाय दैखौसो होनदो दंखलनि दै दैखरनि दै दैमानि दै बेखौसो होनदो दैनि मोजां सुबिदा गोनां गामियावसो हाबा जागोन आं बेखौसो होनदो आङो मोख्रिफोर